गिबियावनो साफ्रोमबोनिसिम आंनि अननाय आरो हामलायनायखौ बे सुंद' मेसेजनि गेजेरजों फोरबो जिसुनि मुङाव जासिहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोना साफ्रोमबो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां दं होननानै। दिनै आं बे सुंद' मेसेजनि गेजेरजों मोनसे जोबोद गोनांथि बिषयखौ फोरमायनो सानदों। बे बिषयानो जाहैबाय जोंनि खृष्टान समाजाव, जोंनि खृष्टान न'खराव बा मण्डलियाव पलिटिकेलनि गेजेरजों बा बबेबा मोनसे पार्टिखौ सापर्ट खालामनायनि गेजेरजों सोमजिनाय दुंहाव बारहावानि बिषय बा मुगैलायनाय नासयलायनायनि बिषय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। बेखायनो नोंथांमोना बे मेसेजखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायब्लानो जाबाय। लोगोसे मेसेजखौ मोजां मोनोब्ला गाव गावनि लोगोफोरनिसिमबो नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय। आसा खालामो बे मेसेजआ जों साफ्रोमबोनि थाखाय जिउआव थुलुंगानाय आरो मोनसे सोलायनायखौ लाबोगोन होननानै। आं नोंथांमोननो बुंखाबाय जे बे मेसेजनि गेजेरजों आं नोंथांमोननो जोंनि खृष्टान मण्डलियाव बा खृष्टान समाजाव बबेबा पार्टी बा पलिटिकेलखौ लानानै सोमजिनाय दुंहाव बारहावा बा गावजों गाव मुगैलायनाय, गावजों गाव एना एनि जानाय थासारिनि बिषय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दिनै जों साफ्रोम खृष्टान समाजनि थाखाय बा जों फोथायारिफोरनि थाखाय बे बाथ्राया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै आं बे मेसेजखौ सोरबा पार्टिनि साइड जानानै बा सोरबा पार्टिखौ आं सापर्ट होनानै बे मेसेजखौ बानायनाय जायाखै। अके, जों बयहाबो मोनसे गावबागाव पार्टिखौ मोजां मोननाय बा सापर्ट खालामनो हानाय जोंहा सायख'नानै लानो हानाय माबाया दङ, फ्रिडम उइलआ दङ। अके, बेखायनो जों गाव गावनि हास्थायनाय बा गावनि लुबैनाय बायदि जोङो गाव गावनि पार्टिखौ जों सायख'नो हायो। गोनांथि नङा दि आं बुंनाय बायदि नोंथांमोना मावथारनांगौ। बेखायनो नोंथांमोनाव आं फंसे बाथ्राखौ फोरमायग्रोनो सानो जे नोंथांमोना माखौ गोनांथिसिन सानो, मानसिनि बाथ्राखौ ना इसोरनि बाथ्राखौ? अके, बेखौ सायख'नाया नोंथांनि सायाव सोनारो। दिनै आं नोंथांमोननो मा फोरमायनो सानदों जे नोंथाङा बबेबा पार्टिखौ सापर्ट खालाम बा सोरबा पार्टिखौ मोजां मोनो, नोंथाङा मोजां मोनो, नाथाय बे पार्टिनि बिषय नोंथाङा जि आं बे पार्टिखौ सापर्ट खालामो, मोजां मोनो होननानै जि दल दामलायना खोन्थानांगौ, मोसालायना खोन्थानांगौ, देग दामलायना खोन्थालायनांगौ, बा बबेबा नांगोलखौ नोङो दिन्थिलायनांगौ बा बबेबा ट्रेक्टरखौनो दिन्थिलायनांगौ, बे बाथ्रा नङा। अके, दिनै आं बैसोर सुबुंखौ सेलुट खालामो जायफ्रा सोंथि सोंसेयावबो बिसोरो खोन्थायाखै जे आङो माबे पार्टिखौ सापर्ट खालामो बा माबे पार्टिनो भट होखो। दिनै गोबां मानसिखौ सोंनाय जादों जायफ्रा आसि खोन्थादों जे आं भट होनानै फैबाय होननानै। गोबां मानसियानो सोंदों जे नोंथाङा बबेयाव भट होखो, नाथाय बिसोरनि गोबां मानसियानो खोन्थायाखै जे आङो बबेयाव भट होखो होननानै। जोबोद गोजोनथाव बाथ्रा बे बाथ्राया। दिनै मानो आङो बबेबा मिडियायाव गामियाव लोगोफोरनो दल दामनानै बा माबा पस्ट होनानै बा प्रफाइल खालामलायनानै खोन्थालायनांगौ? मानो गोनांथि? बेनि गेजेरजों लोगोफोर जोंनि समाजाव, जोंनि मण्डलियाव, जोंनि न'खराव मोनसे दुंहाव बारहावा, मुगैलायनाय आरो नासयलायनाया दिनै सोमजिदों। जानो हागौ नोंथाङा बिनि बिषय सिरियास जायाखै, गोथौयै सानाखै। आं नोंथांमोननो फोरमायनो, दानि जुगाव पलिटिकेल बुङोब्लाना मोनसे जाथि, धोरोम, हारिनि समान। बेवहाय फोथायनाय, फेथ थायो आरो बेवहाय इमसनेल कानेक्सन जानानै थायो। बुजिदोंना? नोंथांनि धोरोमखौ बा नोंथांनि जाथिखौ सोरबा मुगैयोब्ला, सोरबा निन्दियोब्ला नोंथाङा माफोरबायदि नांगोन? नोंथाङा थारैनो दुखु नांगोन, राइट? थिग बेफोरबायदिनो दिनै बबेबा पार्टिया मोजां गाज्रि बेखौ बुंनो थाङाखै आं। सोरबा जुदि सासे मानसिया सोरबा जुदि पार्टिखौ बे सापर्ट खालामोब्ला जानो हागौ बे पार्टिया नोंनि नोजोराव गाज्रि, नाथाय बैनि नोजोराव मोजां। बेखायनो नोंथाङा जुदि बे सापर्ट खालामनाय पार्टिखौ जुदि नोंथाङा लासिंसिं खालामोब्ला, बिनि फारसे माबा मोनसे एगेन्स्ट बाथ्रा बुङोब्ला, अब्ला बैनि गोसोआव माफोरबायदि नांगोन? बा नों सापर्ट खालामनाय पार्टिनि फारसे जुदि बिथाङा जुदि गाज्रि कमेन्ट्स होयोब्ला, माबा मोनसे बुङोब्ला, अब्ला नोंथांनि गोसोआव माफोरबायदि नांगोन? माफोरबायदि नोंथाङा रियेक्ट खालामगोन? बेखायनो आं बुंदों दिनै जोंनि गोबां मण्डलिनि
लिडार एल्डार पास्टर दिनै इसोरनि बिबान मोननाय मानसिफ्राबो दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावनायनि थाखाय दिनै जोंनि खृष्टान समाजाव मन्दलियाव दुंहाव गुदुं आरो मुगैलायनाय नासयलायनाय गावजों गाव सैलायलायि थासारिया दिनै उजिदों। आं नोंथांमोनाव सोंनो सानो मानि गोनांथि देग दामलायनानै मोसालायनानै बा नांगोलखौ बुद्रुलायनानै बा ट्रेक्टरखौ खोख्लैनाय खोन्थालायनानै बा प्रफाइल पिक्सार होलायनानै खोन्थालायनांगौनि मानो गोनांथि? नोंथाङा सापर्ट खालाम नाथाय नोंथाङा दि गुबुननि पार्टिखौ निन्दिनानै बा मुगैनानै माबा मोनसे कमेन्ट्स होनानै नोंथाङा बेफोरबायदि हारकत बेफोरबायदि आखल खोन्थानायनिफ्राय दिनै जोंनि मन्दलियावनो दिनै मोनसे पार्टिया नोंनि फारसे एगेन्स्ट जादों, आंनि फारसे एगेन्स्ट जादों बा आंनि न'खरनि फारसे एगेन्स्ट जादों। दिनै लोगोफोर जोंनि समाजाव गुबुन गुबुन मा दङ? पार्टि दङ। सोरबा न'खर गंसेयावनो बिदा फंबाया बेखौ सापर्ट खालामो, बेयो बेखौ सापर्ट खालामो। दा बिनिनि गेजेराव दिनै मा जालायदों? मा नोङो बे पार्टिखौ सापर्ट खालामो, नोङो बै पार्टिखौ सापर्ट खालामो होननानै न'खर गंसेयावनो बिदा फंबायनि गेजेराव दावराव दावसि जालायदों, एना एनि जालायदों। दिनै नोंथांनि बाथ्राखौ गोबां मानसिफ्रा खोनासङो, नोंथांखौ गोबां मानसिया फल' खालामो, नोंथांखौ गोबां मानसिया मोजां मोनो। जानो हागौ नोंथांनि फेसबुकआव इउटुबाव बा नोंथांनि मन्दलियाव 1000, 2000, 3000 दङ लोगोफोर, फल'वार्सफोर दङ। नाथाय नोंथांनि बै भाषणखौ खोनासङोब्ला, नोंथांनि बै हारकत आखल आखुखौ नुयोब्ला, नोंथांनि बै खालामनाय लासिं सिं नांगोल बुद्रुनाय बा ट्रेक्टरखौ खोख्लैनाय बा गाज्रि कमेन्ट्स होनाय, गाज्रि पस्ट होनायखौ जुदि नुयोब्ला नोंथांनि खोनासंग्रा अडियेन्सआ, नोंथांखौ फल' खालामग्रा बा नोंथांनि मन्दलिनि फोथायारिफ्रा नोंखौ माफोरबायदि सानगोन? नोंथाङा साननानै नाय। बा नोंथाङानो माफोरबायदि सानगोन जुदि आं नोंनि सापर्ट खालामनाय पार्टिखौ जुदि आङो माबा मोनसे एगेन्स्टै बा गाज्रि लासिं सिं कमेन्ट्स होयोब्ला बुङोब्ला नोंथांनि गोसोआव माफोरबायदि नांगोन? नोंथाङा साननानै नाय। दिनै जोङो बाथ्राफोरखौ जोबोद गोरलैयै बुङो, जों साना हौवा बाथ्रा बुङो, जों साना हौवा मावो। बेनि थाखायनो दिनै जोंनि समाजाव गुदुं बारहावा, मुगैलायनाय, एना एनि दावराव दावसि थासारिया जोंनि समाजाव उजिगासिनो दङ। बेनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे दिनै जोङो इसोरखौ मिथिनानैब्लाबो, इसोरखौ मोननो हानानैब्लाबो, जोङो इसोरखौ खुलुमसेयावबो, जों आर'ज खालामसेयावबो, गोथार जिउखौ मोनसेयावबो, इसोरनि बायख'खौ मिथिसेयावबो दिनै जोंनि गोबां मेलेमजिबि मानसिफ्रा बेबायदि गोरोन्थिखौ मावदों। बिनि गेजेरजों जोंनि मन्दलियाव, जोंनि समाजाव, जोंनि फोथायारिफोरनि गेजेराव गुलाय गुजाय नासयलायनाया उजिदों। बिनिफ्राय गस्पेल शेरिं खालामनाया बन्द जादों। नोंथाङा सानना नाय। मोनसे बाइबेलनिफ्राय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों बेवहाय माफोरबायदि प्रब्लेम जादों। करन्थियान्स जायगाया ओरैबायदि जायगामोन, नोंथांमोन आं फोरमायनो सानो बे करन्थियान जायगाया ओरैबायदि जायगायामोन माने जे बे जायगायाव गोबां दाब दाब जायगानि मानसिफ्रा, गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा बेहाय मा खालामोमोन? बेफार खालामनो थाङोमोन। गुबुन गुबुन जाति, गुबुन गुबुन धोरोमनि मानसि, गुबुन गुबुन बाथ्रा रायज्लायग्रा हारिमुनि मानसिफ्रा माने बेवहाय थांनानै बेफार खालामोमोन, थाहैयोमोन। बेखायनो बै करन्थियानाव थानाय खृष्टानफोरनि थाखाय जोबोद माने खस्थ' जानानै फैदों। माने बिसोरो बैसोरनि गेजेराव थानानै बिसोरखौ नायनानै बिसोरो इसोरखौ मोननो हादोंब्लाबो, इसोरखौ फोथायदोंब्लाबो बिसोरो मा जालांदों? बैसोरनि बायदि लासै लासैनो जालांनो हमदों। बेखायनो करन्थियानखौ जेब्ला जोङो फरायगोन बेवहाय जों गोबां प्रब्लेम्सखौ नुनो मोनो। बिसोरो संसारनि फारसे थांफिनदों, बिसोरो पाप मावदों, गावसोरनि गेजेराव गुलाय गुजाय जादों, माखासे न्याय जाजमेन्टखौ लानानै बिसोरनि गेजेराव गोबां गुलाय गुजाया जादों। स' बे समाव आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों बाइबेलनिफ्राय। बेवहाय बुंदों मा? 1 करन्थियान 1:12 सिरियाव बुंदों, आङो बेखौ बुङो नोंसोरनि साफ्रोमबो होनो। पाउलुसआ बुंदों मा? पाउलुसआ खोनाबाय जे करन्थियान गिर्जायाव मा जादों? मा गावजों गावनो एना एनि, गावजों गावनो मुगैलायनाय, गावजों गावनि गेजेरावनो डिभिजन, रानलायलायनाया जादों होननानै माने पाउलुसआ खोनाबाय। अब्ला पाउलुसआ मा बुंदों? आङो पाउलनि, आङो आपोलोसनि, आङो केफासनि, आङो ख्रिस्ट'नि। पाउलुसआ बुंदों मा? नोंसोरनि गेजेराव बेफोरबायदि रानलायनाया उजिदों। सोरबा बुङो आं केफासनि, सोरबा बुङो आं पाउलुसनि, सोरबा बुङो मा आपोलोसनि, सोरबा बुङो मा ख्रिस्ट'नि। बिसोरनि गेजेराव
मा जालायदों रानलायलायनाया फैदों बिसोरो सासेल' इसोरखौनो खुलुमोमोन सासेल' इसोरनि नामाव बिसोर बाप्तिस्मा लादोंमोन फोथायदोंमोन आरो गोथार जिउखौ मोननो हादोंमोन बिसोरो गंसेल' मन्दिरावनो mondoliauनो बिसोर मा जादोंमोन इसोरखौ खुलुमसेयावबो सासेल' इसोरखौ खुलुमसेयावबो सासेल' इसोरखौनो फोथायसेयावबो बिसोरो संसारनि गेजेराव थानायलाय संसारनि मानसिफोरखौ नायनानै बिसोरबो मा जादों मा कनफिउजन जादों संसारनि बायदि जालांफिनदों आरो बेनि थाखायनो बिसोरनि गेजेराव गुलाय गुजाय नांज्लायलायनाय आरो डिभिजन रानलायलायनाया बिसोरनि गेजेराव फैदों आरो बेवहाय जोङो नुनो मोनदों सोरबा बुङो पाउलुसनि सोरबा बुङो आपोलोसनि सोरबा बुङो केफासनि सोरबा बुङो ख्रिस्ट'नि बेवहाय जोबोद दुखुनांथाव जाथाय लोगोफोर दिनै बेफोरबायदिनो जोंबो बे खोमसि संसाराव पापजों बुंफबनाय संसाराव संसारनि मानसिफोरनि गेजेराव थानायलाय दिनै जोंबो संसारनि मानसिफोरखौ नायनानै गोबां मानसिया संसारजों गोरोबलांफिनबाय गोबां मानसिफ्रा संसारजों गोरोबलांफिनबाय बाइबेलाव बुंदों मा आं नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानदों बाइबेलाव 2 करन्थियाननि 2 बालाबनि 11 सिरियाव बुंदों 2 करन्थियान 2 बालाबनि 11 सिरियाव जोङो सैतानजों हमनांजायै बायदि मानोना जोङो बिनि साननायफोरखौ मिथि नङा सैताननि प्लेन पलिसियाव सैताननि प्लेनाव जोङो हमनांजायै बायदि सैताननि जावनाय हांखराव जोङो गाब्र'यै बायदि जोङो सैताननि माबाखौ आदब खायदाखौ जोङो मिथियो नङा जोङो मिथिगौ नाथाय दिनै जुदि जोङो साननो थाङोब्ला जोङो जोबोद गोरलैनो सैताननि बान्दोआव गोग्लैयो सैताननि सानाय जेयाव जोङो नाङो जोबोद गोरलैयैनो जोङो सैताननि जेयाव नाङो दिनै मा जादों जेरै करन्थियाननि गिर्जायाव मा जादों मा करन्थियाननि फोथायारिफोरनि गेजेराव बिसोरो जिसु ख्रिस्ट'खौनो फोथायदोंमोन जिसु ख्रिस्ट'नि नामावनो वर्शिप खालामोमोन खुलुमोमोन बाप्तिस्मा लादोंमोन जिसु ख्रिस्ट'नि नामावनो बिसोरो गोथार जिउखौ मोननो हादोंमोन थेवब्लाबो बिसोरो संसारनि आदब खायदा संसारनि मानसिफोरखौ नायनानै बिसोरनि जिउआव बिसोरनि mondoliau बिसोरनि फोथायनायाव गुलाय गुजाया सोमजिदों दिनै बेफोरबायदिनो जोंबो फोथायारिफ्रा दिनै इसोरखौ मोननो हादोंब्लाबो इसोरखौ खुलुमोब्लाबो इसोरनि बायख'खौ मिथियोब्लाबो जोङो गिर्जायाव थाङोब्लाबो आर'ज खालामोब्लाबो दिनै जोङो संसारनि बान्दोआव संसारनि लुबैनाय संसारनि हास्थायनाय मोदोमनि लुबैनाय बा सैताननि बान्दोआव सैताननि जेयाव जोङो गोरलैयैनो जोङो नाङो गोरलैयैनो गोग्लैयो बेखायनो दिनै जोङो पलिटिकेलनि नामाव मा जादों मा गावजों गाव गुलाय गुजाय जादों गावनि गेजेरावनो बुलाय सुलाय गावनि गेजेरावनो दिनै नांज्लायलायनाय गावनि गेजेरावनो दिनै जोङो सैलायलायो गुदुं थासारिया दिनै सोमजिदों न'खर गंसेयावनो बिदा फंबायनि गेजेरजों गामि गंसेयावनो लोगोफोरजों बा खुरमा बस्तिजों दिनै मा जालायदों नांलायलायनाय बुलायलायनाया सोमजिदों बिपिएफआ सोर नोंथाङा सानना नाय बिपिएफआ सोर दिनै इउपिपिएलआ सोर जोंनिनो बर' बिसोरबो बर'आनो इउपिपिएलआबो बर' बिपिएफआबो बर' जोंनिनो बिदा फंबाय सासेनि बिमा सासे मोनसे हारिनि मोनसे जातिनि मोनसे हारिमुनि मानसि थेवब्लाबो दिनै जोङो मा जादों मा जोङो पलिटिकेलनि नामाव जोङो पार्टिनि नामाव जोङो गावनि जाति गावनि हारिमु गावनि समाज गावनि लोगो गावनि बिदा फंबायखौ दिनै जोङो सिनायि जादों गाव गावनि गेजेरावनो जोङो मा जादों मा गुलाय गुजाया जादों गुदुं थासारिया जादों मुगैलायनाया सोमजिदों बेखायनो लोगोफोर बयनिख्रुइबो बांसिन दुखुनांथाव बाथ्राया बेसो दिनै इउपिपिएलआवबो जोंनि खृष्टानफोर दङ आरो बिपिएफआवबो खृष्टान दङ गंसे मण्डलियावनो सोरबा बिपिएफ दङ सोरबा इउपिपिएल दङ नाथाय दिनै जोङो पार्टिनि नामाव दिनै जोङो इसोरखौ सिनाय हायाखै इसोरनि बोसोनखौ जोङो सिबिनो रोङाखै इसोरखौ जोङो मान होनो रोङाखै गावजों गाव जों अनज्लायनो रोङाखै गावजों गाव जोङो बेंज्लायनो रोङाखै गोरोबलायना थानो रोङाखै सोर देरसिन जाखो सोर गोनांथिसिन जाखो नोंनि बिदा फंबाया नोंनि बिमा बिफाया इसोरा जोंनि फोथायारिफ्रा जोंनि मण्डलिनि मानसिफ्रा या पार्टिया दिनै जोङो पार्टिनि नामावनो गावजों गाव सिनायलायनो हायि गावजों गाव मुगैलायनाय गावजों गाव दावराव दावसिया जोंनि मण्डलियाव सोमजिदों जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै
रिजाल्टआ फिक्स जायाखै रिजाल्ट फिक्स जायैयावनो सोरबा नांगोलखौ बुद्रुदों सोरबा ट्रेक्टरखौ बेलथायनाय माबा होदोङो पस्ट होदोङो सोरबा UPPL जिन्दाबाद होनो सोरबा UPPL मुर्दाबाद होनना बुङो सोरबा BPF जिन्दाबाद होननानै बुङो सोरबा BPF मुर्दाबाद होननानै बुङो बेफोरबायदि बुंनाय बेफोरबायदि पस्ट बेफोरबायदि कमेन्ट्सनि गेजेरजों मा जालायदों नोंथांमोना साननानै नायदों बिनि गेजेरजों जोंनि समाजाव जोंनि न'खराव जोंनि मन्दलियाव गुदुं थासारि नासयलायनाय मुगैलायनाय दावराव दावसिया उजिदोङो आरो बेफोरबायदिया जागासिनो दङ सोरबा सोरखौबा बुनाय बे पार्टिया बेखौ बुना हरनाय बे पार्टिया बेखौ बुना हरनाय आरो बेनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव बाथ्राया बिसोर लोगोफोर जे दिनै जोंनि मन्दलियावबो स्पिरिचुवेलि जेराव इसोरखौ बाखनायनाय जायो इसोरखौ सिबिनाय जायो बै जायगायावबो दिनै पार्टिनि नामाव जोङो गंसे मन्दलियावनो बेजों मुगैलायनाय बेफोरबायदि थासारिया फैदों नोंथांमोननो आं मोनसे बाइबेल सिरिखौ फरायनानै बेवहाय फोजोबनो सानो 2 करन्थियान 5 बालाबनि 18 सिरियाव बुंदों 2 करन्थियान 5 बालाबनि 18 सिरि आन्थाय बे गासै इसोरनिफ्राय बे ख्रिस्ट'जों जोंखौ गावजों बेंज्लाय होबाय आरो बेयो जोंनो बेंज्लायनायनि दाव खालामनायखौ होबाय जायफ्रा दिनै गावखौ ख्रिस्टान होननानै बुङो जायफ्रा दिनै बासायजानायखौ मोनबाय होननानै बुङो बैसोरनि थाखाय इसोरा मोनसे बिबानखौ होदों दिनै जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो आन्दायनाय सुबुंमोन खोमसियाव थाबायनाय सुबुंफोरमोन जोङो गाज्रि हाबाखौ मावना गोजोनग्रा सुबुंफोरमोन जों गावजों गाव जोङो एना एनिमोन गावजों गाव जों मुगैलायनायमोन नाथाय ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो दिनै मोनसे जाथि जानो हाबाय जोङो मोनसे समाज जानो हाबाय जोङो बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफा जालायनो हाबाय आरो बिनि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमबोनि जिउआव मोनसे बिबानखौ होदों जायफ्रा दिनै गावखौ ख्रिस्टान होननानै लायो आन्दायनाय सुबुंफोरखौ बा दिनै पाबाव बा खोमसियाव थाबायग्रा सुबुंफोरखौ बा जोंनि एरियायाव बा जोंनि आखायाव थानाय सुबुंफोरखौ मा खालामनो थाखाय अनज्लायनो थाखाय बेंज्लायनो थाखाय दाव खालामज्लायनो थाखाय मोनसे बिबानखौ इसोरा जोंनो होदों मानो होनब्ला बेखौ इसोरा सिगाङाव जोंनि जिउआव मावनानै दिन्थिबाय बेखायनो दिनै इसोरा जोंनिफ्राय साफ्रोमनिफ्राय एक्सपेक्ट खालामो आसा खालामो जे जोङो बे बिबानखौ संसाराव मावनानै दिन्थिनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जुदि नोंसोरो गावजों गाव अनज्लायनाय दङब्ला बेनि गेजेरजों संसारा मिथिगोन नोंसोरो आंनि चेलाफोर होननानै अब्ला मा जोङो पार्टिनि नामाव बेफोरबायदि दावराव दावसि मुगैलायनाय गावजों गाव एना एनि बेफोरबायदि जालायनायनिफ्राय मा जोंनि गेजेराव बे इसोरनि होनाय बाथ्राया जोंनि जिउआव फुलफिल जादों नामा जाफुंदों नामा बा जोङो इसोरनि होनाय बिबानखौ जोङो मावफुंनाय जादों नामा माया जोंनि थाखाय गोनांथिसिन जाखो इसोरनि बोसोना ना बबेबा पार्टिया जोंनि बिमा बिफाया बिदा फंबाया जाति हारिमुवा ना बबेबा पार्टिया लोगोफोर जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा इसोरा बुंदों मा जों ख्रिस्टानफोरनि थाखाय इसोरखौ मोननायफोरनि थाखाय इसोरा मोनसे बिबान होदों जाहाथे जोङो बे संसाराव आन्दायनाय खोमसियाव थाबायनाय पाबाव थाबायनाय मानसिफोरखौ जोङो मा खालामो बेङो दाव खालामो इसोरनि अननायखौ दिन्थिनो हायो नाथाय दिनै जुदि जोंनि लाइफआनो मोजां नङाब्ला जोंनि लाइफआनो जुदि नांलायग्राबा जोंनि लाइफआनो जुदि सोरखौबा निन्दा खालामग्रा सोरखौबा मुगैग्रा सोरखौबा नासयग्रा जायोब्ला अब्ला जोंनि बाथ्राखौ सोरबा खोनासंगोन नामा नोंथाङा सानना नाय आरो बेनो दिनै जागासिनो दङ बेखायनो लोगोफोर फै जोङो बाथ्राखौ गोथौयै सानना नायनो मानो जोङो मोनसे जाथि मोनसे हारिमु मोनसे राव जानानै जोङो मानो पार्टिनि नामाव गावजों गाव बुलायलायनो बा जोङो सासेल' इसोरखौ खुलुमनानै बा सासेल' इसोरनि नामाव जों बाप्तिस्मा लानानै सासेल' इसोरखौ फोथायनानै बा जोङो गंसे मन्दलियावनो थानानै बा जों गंसे न'खरावनो थानानै बा जोङो सासेल' गोथार जिउखौ मोननानै जों मानो गावजों गाव नांज्लायनो पार्टिनि नामाव मानो जों गावजों गाव एना एनि जानो बाथ्राया जोबोद साननो गोनां बाथ्रा लोगोफोर जे जानानै थांबाय आंनिफ्राय मोनसे खावलायनाय जाहाथे फैगौ समाव जोङो बेफोरबायदि खालामा आरो जों गावजों गाव अनज्लायनानै थानो सोलोंनि हानायमानि नोंथांमोना बे मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय बे मेसेजनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै थेंक इउ